चिरां जिल्लानि बे पानबारिनि साहा हादान ओनसोल मानास्रि हादान बे मानास्रि हादान जायगायाव दंफैयो। जोबोद मोजां खौरां। जोंहा बे ओनसोलनिनो जोंनिनो फंबाय मथुरा ब्रह्मआ बिटिआरनि सुपार 50 जितु मिशन बे मिशनाव मोजां जायगा लानो हाबाय। बेनि थाखायनो जोङो दिनैहाय बिजनी जिल्ला इउपिपिएलनि जानानै जों गासिबो बे फंबायखौ बरायफैदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि आरो फारसेथिं गोजोनथाव खौरां दि बे मथुरा ब्रह्मआ ना बिमा दं, ना बिफा दं, ना बिदा दं, ना बिब' दं, ना बिनानाव दं, ना फंबाय दं, ना हा दं, ना न' दं। बेहा जेबो गैया। दिनै बे गावनि गोसोनि नाजानाय, गावनि सेस्थानि गेजेरजों बिमायनि न'खराव थानानै बिनि गरसे गरनै एसे सहाय मोननानै दिनै बियो मोजां पजिशन लानानै पास खालामनायजों लोगोसे जोङो सुपार 50आव बे मोजां स्थान लानानै दिल्लीयाव चाणक्य एकाडेमियाव बियो कचिं लानो थांगासिनो दं। बेनिखायनो जों बिजनी जिल्ला इउपिपिएलनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों, जोबोद साबायखर बावदों। मिजिंथियो बिनि जितु ड्रिम्स, बिनि जितु सिमां बे गमामायैनो मोगथाङाव महर मोनथारनांगौ आरो बिनि नाजानायानो जोंनि बिटिआरनि मोनसे गिदिर सम्पति जानांगौ होननानै जोङो आसा खालामदों। बेखिनिखौनो बुंबाय।